सनितपुर जिल्लानि थेलामारानि मनिराम रतन लेरेला कसारी गोसोखां फोथाराव दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि 3 बोसोरारि जथुम्माया सानथामनि हाबाफारिजों मैया एबा 20 जानुवारियाव जोबनानै थाङो। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि सनितपुर जिल्लानि फैसना गामिनि बिमल ब्रह्मआ आरज गाबनायाव बाहागो लानो फैनानै लामा जाब्रबथायाव जिउ गोमानांगौ जायो। मिथिनो हानाय बादियैब्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जथुम्मा जानाय खाथिनि गंसे गलायाव फुंनि 6 रिंगासो समाव साहा लोंखांनानै लामायाव गसंबाय थानाय समावनो गोबारै फैनाय गंसे सिनाय हायै बाइकआ सौग्रावनायाव बिथाङा जायगायावनो जिउ गोमायो। गुबुन फारसेथिं बाथौ गौथुमनि जथुम्मायाव बाहागो लानो फैनाय हुग्राजुलि पानबारि गामिनि मोनसे हानजायाबो लामा जाब्रबथाय जायो। बे लामा जाब्रबथायाव गोबां सुबुङा गोब्राब जखम जायो। मख'जाथाव बाथ्रादि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा लामा जाब्रबथायाव जिउ गोमानाय फैसना गामिनि बिमल ब्रह्मनि दुखुथिया नखराव दिनै थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे 1 लाख रांनि राङारि अनसुंथाइ होयो। संसा लोंनानै ओमफ्राय जोङो बै जेनेबा माबायाव बाजार बायदि दंमोन नालाय मा होनो बेखौ टिकेट दाननो नागिरग्राया बेयाव एगजिबिसनाव हाबहैनानै ओमफ्राय साहा लोंनानै दसे जिरायबाय आरोना ओमफ्राय दसे जिरायनानै जोङो जे मेन गेटआ मेन रड जे थांनो होननानै जेनेबा बे आरसि अफिस खाथियाव मोनहैबाय आरो ओमफ्रायो बिदिनो महिलाफोर थांदों आरो एसे बुरि गाबिथाफोर जेनेबा बिसोरो बै न'खौ नायनायाथ' आबौ आबैनि न' गोदो गोदायनि होननानै बुङो नालाय लामाखौ बिसोरो नुवाखै आरो ओमफ्राय बेखौ खिन्थाहरबाय जे नै बै गेटजों थां गेटजों होनबाय आरो गेटजों खिन्थाहरबाय ओमफ्राय जोङो बेनिफ्राय मेक्सिमाम बे सार थानायसिम जागौमोन आरो गाव उनाव आरो ओमफ्राय स्कुटियालाय गुफुर होनदों जेनेबा जोंबो बै सासेया नुदोंमोन आरोना आं नायस्लाबासै स्कुटिखौ ओमफ्राय बियो जोङो ससे थांनाय लोगो गारिनि आवाजखौ बारा मोनाखैमोन जों दुब होनबाय मानसिया दुब होननाय लोगो साफ्रेनानै गोलैबाय लामायाव बे थिनालियाव माबायावनो सेन्टारावनो माबायावनो आरो बे आरसि अफिस खाथियावनो आरो आरसि अफिस खाथियावनो आरो दुब्लि गेजेरावनो जायगा जानाय नङा खोमालै जायगाया जायगा न'आव दर' जिमान केटा আছে ओरै फैलाय ओरै फैबाव दंबावबा